बुस्थुखौ सिबावजोबनो हायोबा आंलाय हो नै जोंहा जानायखौ जागायनोसै तरमुज आरो नै लिसु गथ'लाङाखैमोनलाय जोङो साहा बागानाव सिमा बावलिया सोलाबलानो आसिफोरखौ होनदों बिसोरनि संख्रि हाब्लाब नै जोंना खाख्रेबा दाउ लकेल एवना होबाय जि गोथाव दैजोंनो जाहोसिगोन ओमफ्राय अयथासारसो सिमानो देखायनांगौ Nih, termas lainnya Dia mana yang ini anak kena kalau apa? Jadi nak tulis macam gaji kesumna bahan penuh lah. Bauli hasil analis sampai lewat ada. Hah? Hasil pas bos. Hah? Hasil pas bos. Hah? Hasil pas bos. Hah? Hasil pas bos. Masa? Pas bos siapa? Teman darah istiqamah apa? Farmasi. Bicara ni. Nih. Oh, dah sikat. Tapi kadang gini. Jagoan dan termini kayak zingnya. Bisa nggak masih tahu? Ayo, lihat kita kan? Benar aja, gerut lagi sampai. Ang bayi mochi sampah. Udah ngomong lagi. Ngày về bác sĩ có sampai saat kerjanya bagus aja sabar deh harapan aja deh ang gratis paling harapan aja deh terus bikin komentar meninggal ya tapi sebenarnya sekolah lagi tapi saya ini apa 쿵쿵 가봐. 나 쿵쿵 가. 먼저 디지털 하나 이러는 놈은 좀 스타일. Iya kan nih kan. Ikhlas. Tilang. Oke, deh. Barunya sama di marah dulu kalau saat pernah dia. Kalau ada biar gitu dah. Biar tendungnya. Udah. Baik aku yang nala. Sama mesti nala. Kenapa belum sudah? Kalau pias iklat warnanya. Enggak itu nah. Pias sampai. Enak pias. Harus sewa. Wah, kok sih mah banyak nala deh. Karena ini tinggal lainnya saja. Maju muka. Maju muka. Siapa dah? Orang mati satu nara lah dia. sana. Maju Kenapa muka. saja? Mati menjadi. Tom lagi bang. Betul sama tu. Jalan. Kita zaman Mati biji. Tinggal. Beri bagai tu serak. Ambil sistem aja baik, bahan aja nih aja baik kakek di formula deh. Ambil macam mana warna? Enggak malah. Oh, beri testing jangan depan. Itu mana guna? Ibu, seboleh lah. Nomor orang kira dia. Dah baik. Ini kan guna. Ara. Biar kisah lah. Biar tidak apa. Di bawah. Ayah. Ara. Pakai sini. Kau beri bunga. Kau kan kelas saya. Minta beri muka sana nih. Bila kita menmadang ayam. Ini cibe. Biasa lagi ni punya. Cira sana kali nanti bawa beli kucing. Esti. Kau bawa ni apa? Wow. Kau masih kau. Ya warna boleh masih keram nih.
रिं सारलाहानाव थांनो नामायदो जों रिं सारलाहानाव लामाथो नेट नामायना सासे जाखांलांगासिनो माने गेमनि थाखाय गेमनि फाग्लि बे बिथाङा बिसानाव माबा खालामनांगोन मा होनो इउटुबनाबो वाट्सएपखौ माबा खालामनांगोन उल्था जाबाय माबा रोंसिगोन मा होनदों नांगौबा लस जाजोब्बाय तरमुसा नै आयै आइ र' आयै नै तरमुस फिथाइया लांग्राबो गैला जाग्राबो गैला मानो बिदि नङालै मारदां दं होनला बिदिनो नै बिथा बागोन जोंहानि साबार आं बायदों साबार खोनाखाया नंगौ मानो बिदि सासे एराव गिखांलायबाय आङो बिदि मानसिया गोमोन नङालै बेसे बोरैबा जाखायानो मालाय गोसोम गोसोम जायोआनो नागिरबा जायो जि जादरखा नागिरबा जाया बियो ओरै लादों गासिबो ओरै खोन्दों बेयाव लादों सिंगालाव नांबाय ओइ सिंगालाव बेयाव खोब हाबबाय दे खावनोसै नामा सेंगारखौ खावनालायनो जे बा बे खावनालायनो गारखौ नै बिथिं हाबबाय रिसार लानो नाङा सासे लोगोयाव थांनो नागिरगासिनो नै सासे लोगो लानाव ओरैबायदि मुगा लाथा दंखायो ना पुरा थाइजौ दंफाङानो नै आयौ ओमफ्राय जोआ किलुल' नै नायलाय थाइजौ बिलाइखौ जाजोब्बाय Badoh dong. Hapsu bawa baca. Bekena? Coba bak tangsin, mami bisa balik semalang dang. Musuh tuh macam. Sadar kawan kan. Mana mau muncul tinggal macam. Semalang dah harus hai nak kau. Ma, majibo. Majibo. Mama ada. Oh, sama sekali. Sudah punya apa? Kau masih nak kemana sini? Sempit saha wilayah neng pengen neng angin mendang bay. Mau pilih ya? Hah? Maklai. Mau pilih? Tuh kan? Kan aku jualan. Udah pengen nasi jeung bahagan nang isang geus sampai gameun nufurna kayak mau tang gitu nih jeung ah. Likin. Ayo, mama menjadi sana pelense. Mama jauh harus bezo ya. Bikin pakai kaji kak. Nggak apa-apa ya kalau bilang benar itu mau hak. Bini dia nih punya. Fokus sebenarnya no. Jaga tuh kadang aku sih. Diras join nama zakat dulu no. Maya. Nah, habis.
oरैनोसो लादों आङो कर'ना जाग्राखौ सोरो आं नांला थेंक इउ आं नांला नै बानायनो जोंहा मिस्टार जयाया अनासि पापर गाइखेर साहा तमाम गोथाव जाहोखाबाय रायखसफोरा मालायाव नांनायखाय जि जाखादो एसे जानायल'सोलाय बेबुर बाबार अयथासारखा सासेयाथ' जालाय मबाइल नायलाय आयौ अयथासारखा मबाइल लाबाबो जानायखै गारा मा खालामदों नैबे खाबाय आं सोरबालाय आंना बागै गानो फायगानांगौ ब्रान्ड आं बिराद मोजां मोनो फायगोन खामानि संफाय मा होनदों मिथिबाय सोर नुबाय लाय थिना मा सोरबालाय नुबाय लै खाथिना ना सोर थानानै दियो नां सानै रखम ओमफ्राय बिराद चिटान बेफोरनि थाखाय माथो न' जाया आलासिजों थांबा गथ' गोरलै जियानो खाराखै दाबो खारजोब्बाय उखायाखै माबायदि जों खालामजाहैबावगोन लोङा ना जुनो खारनो हायो गथ' गोरलै जियानो खाराखै बिलाय मालाय गावखौ राननायखौ राजानो मिथिदो बे मानो बिदि बुङो बाल गोलैयाव खनगोन ने थावफोराल' सायदाने नांगौ सादि बाल गोलैयाव खनगोन ने थावफोराल' सायदाने नांगौ सादि जाबाय माथो नोजोर नांगौ सेव खोनाजोब्बाय दां थावफोरावनो सादि खागोन आं गोरानखाया जाबाय साबजाबगोन आं दाउ लकेल गावरेमा बाथोनजों गावरेमा गांजेमा माबा खेलनो हाबो दालि गोरानजों ना फाजा रानगोन दालिया दा संनाय ना बुरुथार नैबे ना फ्राय मासे मोजां संदों दालिखौ पटल फ्राय जानोसै जोंहा दायो गैया आंबो होनखायो बोलि फुंनि 11टायाव फैनाय लेस्राबोनो आयौ मोननै मोनथाम सासेखौलाय खालामलाय हटेल बायदि मोनलायबाय आं नांलाया जानो लुबैदोंलै ओमफ्राय मिलाय मानो गावरायनाय जाब्रा जिबि जाया गावरेमा बाथोन जिबि जाया खनसेया ओइ नायाबा खनसे नै ayo kita jalan जाबाय खै काइटिम वाव खै काइटिम सं खैथा